Hello friends, Bodo channel of in Conceivable Dayo Nantamana Nagasno Bodo Job Info official YouTube channel da fैनानै finally date सफैबाय बेनो जाबाय online apply खालामनाय आरो बेयाव मा documents नांगोन बेनि सायाव जों नायगोन reject जानाय लोगो physical test होनो मोननाय नङा बेखायनो बे टाइमावहाय गोरोन्थि खालामनायनि टाइम नङा आरो बे जाबाय पुरा 100% नोंथांमोना प्रेक्टिस खालामनाय आरो साख्रि लानाय आरो बेनो जाबाय आसाम पुलिसाव कनस्टेबल एसआई कमान्ड बेनिफ्राय ड्राइभार आरो ग्रेड 4 आव दा गोबाव खालामा जों थांनो अफिशियेल वेबसाइटआव दायो जों फैबाय अफिशियेल वेबसाइटआव फैनाय लोगो एप्लाइ नोंथांमोननि गाबोन लिंकआ एक्टिभ जागोन बेनो जाबाय 16 डिसेम्बर दिनै 15 डिसेम्बर मोनाबिलि जागासिनो दङ 16 डिसेम्बर जानाय लोगो एबा गाबोन नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन बेनो जाबाय पस्ट वाइस दा बे पस्ट वाइसआवहाय नोंथांमोना एप्लाइ खालामबा मा डकुमेन्ट्स नांगोन जों बेखौ नायगोन दा बेखायनो जों डाइरेक्ट कनस्टेबलखौ नायनोसै गोबाव खालामला दा बावहाय जोबोर गोनांथि भिडिअ नोंथांमोना जगार खालामनांसिगोन आरो बे टाइमा सर्ट टाइम नोंथांमोना थाबनो साख्रि मोननायनि इसारा दङ बेनो जाबाय इलेक्सननि सिगां दा डेटआ जाबाय गाबोननिफ्राय आरो लास्ट डेटआ 16 नोंथांमोननि जानुवारि से दान टाइम होदों नाथाय बे टाइमा माब्ला थाङो पात्ता मोना मेनलि पस्टखौथ' मिन्थिखाबायना जोबोद खम पस्टआ नोंथांमोननिया कनस्टेबल लेभेलाव बा जायखिजाया पस्टआवनो दा बेखायनो नोंथांमोना फंबायमोना बिनानावमोना प्रेक्टिसा फुल्लि थाबाय थानांगोन आरो आं गोबां नुदों मोजां प्रेक्टिस खालामगासिनो दङ मोजां बयबो खस्थ' खालामगासिनो दङ नाथाय जुदि सोरबाफोर जुदि खस्थ' खालामाखैबा आं सानो थाबैनो खालामना ला मानोना टाइमा दंबावो दा बावहाय एप्लाइ खालामबा नोंथांमोननि डकुमेन्ट्सआ मा नांगोन बेनि सायाव जोङो सावरायनोसै दा बैसोखौथ' मिथिखागौ 18 इयार्सनिफ्राय जोंहा मोनो बेनो जाबाय 30 इयार्ससिम कनस्टेबल लेभेलाव आरो एसआइआव 31 इयार्ससिम इउबि लेभेलाव आरो ग्रेड 4 आव टेनसन गैया बैसोआ मोजां दङ दानिया एप्लाइ खालामनाय टाइमाव हाउ टु एप्लाइ होनोबा नायदो स' नोंथांमोना फार्स्टआवनो एप्लाइ खालामबा नोंथांमोना रेजिस्टार थानांगोन बेनो जाबाय एक्टिभ फन नाम्बार थानांगोन मेल आइडिया थाथारनांगोन बेखौ जाहाथे नायो आरो नोंथांमोननि एप्लाइ खालामनाय टाइमावहाय सार्टिफिकेटआव जेरै नामा दङ थिग बेबादिनो सेम टु सेम नामखौहाय नोंथांमोना टाइप खालामनांगोन मिस्टेक खालामनाङा दा बैफोर मिस्टेक जाबानो बै टाइमाव फिजिकेल टेस्टआव प्रब्लेम जानो नागिरो बेखायनो सानै हयै जाहाथे लासै एप्लाइखौ खालामहैयो जेब्ला अनलाइन सेन्टाराव थाङो आरो लोगोसे नोंथांमोना गाबोन आंबो नोंथांमोना एप्लाइ प्रसेस भिडिअ खालामना दिन्थिगोन जाहाथे ए टु जेड नायै नोंथांमोना फल' खालामनो हायो दा फार्स्टआव नाम्बार 1 नांगोन डकुमेन्ट्सआ एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नाम्बारा बेखौ नांथारगोन थ' बेखायनो नोंथांमोना एक्टिभ थानायखौ होबानो जाबाय एबा एक्टिभ गैयाबा थाबैनो एक्टिभ खालामनानै लाबानो जाबाय देन हाइस्ट क्वालिफिकेसन डिटेल्सखौ नोंथांमोना होनांगोन जेरै एचएस पासनि इउबि लेभेलबाबो नोंथांमोना डिग्रिखौ होनो हायो जायखिजाया जेसेबांनाखि फरायनाय नोङो बेखौ होनो हायो थ' बेखायनो जाहाथे बेखौ मोजाङै फिल खालामो पार्मानेन्ट डिस्ट्रिक्टखौ जाहाथे मोजां सेलेक्ट खालामो मिस्टेक खालामनाङा नङाबा उनावहाय डकुमेन्ट्स भेरिफिकेसनावहाय प्रब्लेम जायो दे थ' बेखायनो मोजां जाहाथे होयो एन्ड जेन्डारखौबो मोजां होनांगोन मेल फिमेल मानोना काट अफनि सायाव हमना ला मेलनि काट अफआ एक्सट्रा थाङो फिमेलनि काट अफआ एक्सट्रा थाङो नालाय बेखायनो जेन्डारखौ सेलेक्ट खालामनायाव नोंथांमोना गोरोन्थि दा खालाम आरो कास्टखौबो नोंथांमोना एसटि एसटिपि आव जाहाथे मोजाङै सेलेक्ट खालामो नङाबा एसटि एच थांनो हागौ एबा जेनेरेल थांनो हागौ बेखायनो एसटिपिखौ जाहाथे मोजां होयो आरो कास्ट सार्टिफिकेटआ नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन बेखौ गाबोन पर्टेलाव फैनाय लोगो माखौ नाङो आरो नाङा गासैबो डिटेल्सखौ जोङो सोराङाव मोनगोन आरो डेट अफ बार्थ आरो बार्थडेखौबो नोंथांमोना जाहाथे मिस्टेक खालामनाङा मानोना खायसे गोबां मिस्टेक खालामो दा बेखायनो आं बुंदों जे लासै जाहाथे नोंथांमोना बार्थडेखौबो मोजाङै सेलेक्ट खालामो मानोना मोनसे बार्थडे मिस्टेक जानाय लोगोनो एडभान्स नोङो बेनो जाबाय रिटायारमेन्ट जायोबा नोंथांमोना माखासे प्रब्लेम जायो हमना ला गाबोन जानांगौआ दिनैनो रिटायारमेन्ट जागोन थिग बिदि जास्ट एग्जाम्पल आरो बेखायनो नोंथांमोननि बार्थडेनि सायावबो जायो देन बेनिफ्राय आधार नाम्बार स' आधार नाम्बारखौ नांगोन बेखौ बिनाय दङ थ' बेखायनो आधार कार्ड नोंथांमोना जाहाथे लाबोखायो एप्लाइ खालामनाय टाइमावहाय बेखिनि होनायखौ जाहाथे स्क्रिनशट खालामनानै रेडि खालामो आरो साइन आरो फट'नि खोथाबो दङ मानोना फट' साइनावबो मिस्टेक खालामो खायसे थ' बेखायनो जेरावबो मिस्टेक खालामा गाबोन स' दानिया एप्लाइ खालामखाङोब्ला आफ्टार साक्सेसफुल जायोब्ला बावहाय बुंदों जे नोंथांमोना मोनसे एप्लिकेसन आइडि होगोन आरो बे आइडियानो नोंथांमोना फिउचारनि थाखाय रिफारेन्स जागोन माने बेजों लगइन खालामनानैनो एग्जामनि एडमिट दिहुननो हागोन रिजाल्ट नायनो हागोन गासैबो ए टु जेड बेनो सोलिगोन बेखायनो एप्लाइ खालामोबा स' गाबोन जाहाथे सानै हयै जाहाथे नोंथांमोना खालामो बावहाय माखासे पइन्ट्स लिरबावदों नोंथांमोना एप्लाइ खालामबा
जिनोखि अफिसियेल नटिस फैदोंमोन बिनि माखासे डकुमेन्ट्सखौ जि बिनाय दङ बेखौ जाहाथे होयो बेखौ बुंखादों एन्ड पस्ट सेलेक्ट खालामनाया नोंथांमोना प्रेफारेन्सखौ होनो हागोन सोरबा एबिखौ सिगां होनो हागोन सोरबा इउबिखौ सिगां होनो हागोन बे नोंनि सायाव थाबाय बेखौ बुंदों आरो गासैबो फट' साइन बेनिफ्राय सार्टिफिकेट नांगौफोरखौ जाहाथे केयारफुलि आपल'ड खालामो बेखौनो बुंदों आरो अके स' दानिया फैयो फट' दा फट'आ नोंथांमोना मा खालामनांगोन बेनो जाबाय लेटेस्ट फट' स' लेटेस्ट फट' दानि गोदानखौ खेबबानो जाबाय जाहाथे सिगांनिखौ दाहो मानोना पर्टेला खायसे केपचार खालामो फुराना फट'खौ बेखायनो लेटेस्ट फट' नांगौबा एसे खरसा खालामनानै जाहाथे गोदानै खेबजायो आरो बेखौनो आपल'ड खालामो आरो बिनि नोंथांमोना साइजआ जाहैबाय नै जिपिजि पिएनजि जिपिइजि बे मोनथामबो एक्सेप्ट जागोन 450 केबिसिम मेक्सिमाम आपल'ड खालामनो हागोन बेखौ बुंदों दानिया सेकेन्ड नाम्बार बेनो जाबाय डिजिटेल फट' अफ सिगनेचार बेखौ होनांगोन नोंथांमोना देन बेनिफ्राय साइजआ नोंथांमोना 100 केबि सेम बे फरमेटआ बेनिफ्राय नोंथांमोना नै ब्लेकजों नङाबा डार्क ब्लुजोंहाय साइनखौ होबानो जाबाय अके स' ब्लेकखौ बांसिन इउज खालाम अके डाइरेक्ट ब्लेकखौ इउज खालामबा बेस्ट अप्सन नोंनि थाखाय देन बेनिफ्राय मेट्रिकनि सार्टिफिकेटआ बेखौ आपल'ड खालामनांगोन एज प्रुफनि थाखाय जायखिजाया सार्टिफिकेट थानाय माने बार्थडे थानाय बेखौ नांगोन बेनिफ्राय पास सार्टिफिकेट क्लास 10नि एचएस एलसि आरो लोगोसे एचएसनि मार्कस गासैखौबो नोंथांमोना पस्ट वाइस खालामदोंबा स' बेखौ आपल'ड खालामनांगोन बेखौ बुंदों एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बेखौबो बुंदों एन्ड कास्ट सार्टिफिकेट बेखौबो बुंदों आरो अके एन्ड एडिसनेल दङबा बेनो जाबाय हमगार्डनि दङबा होदो हमगार्डनि ट्रेनिंफोर लानाय दङबा होदो बिटिपि मेम्बार दङबा होदो बेनिफ्राय नोंथांमोना नैबावहाय सिभिल डिफेन्स दङबा होदो बेनिफ्राय एनसिसि दङबा स्पर्ट्सनि दङबा नोंथांमोना बेखौ आपल'ड खालामजोबनो हागोन टेनसन गैया एन्ड बेनिफ्राय एक्स इन्डिकेटार्स गोबां सोंदोंमोन ना थ' बेखौ नोंथांमोना काहिलिपारानि मोनसे साइन थानाय एप्रुभ जानाय बेखौ नांगोन सिगांनानो जायो सिगांनि दंखायोबा बेनो जायो खुनु टेनसन गैया दे दा बेखिनियानो आं डिटेल्सखौ खोन्थाबाय नोंथांमोना गाबोनो लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगोनो एप्लाइ खालामनो हासिगोन आरो बिनि फिजिकेल टेस्टआ जोङो जिनोखि खबर लादों सर्सआव मोननाय बादिबा बेनो जाबाय जानुवारिनि लास्ट जोबनायनिफ्राय फेब्रुवारि दाननि गेजेराव जानाय बादि कन्डिसन मानोना बिथांमोना टारगेट लादों नालाय पस्टआथ' गासै आसाम स्टेटआव गासै साख्रिखौ लानानै 2 लाख साख्रि होनाय दा 1,46,000 जाबाय बर्तमान आरो टटेल पस्टआ दंबावो बेखायनो थाबैनो बिथांमोना फिलआप खालामगोन बे 2 लाखनि खाथियाव आसाम स्टेटआव दा बेखौ नायोबा फिजिकेल टेस्टआ बिदिनो जानुवारि लास्टनिफ्राय फेब्रुवारिनि गेजेराव जागोन बियो रोखा दा बेनो नोंथांमोननि थाखाय दिनैनि लेटेस्ट आपडेट